जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरनि मोनथाया जाहाथे खहा जाया, ट्राइबेल थाखानायफोरनि सिनायथिया जाहाथे माने गिख्रंथाव जानो हाया, जोंनि मोनखानाय संबिधाननि जे माखासे मोनथाय अधिकार सिनायथि बे खाबुआ जाहाथे खुनु प्रकारै गोमाया आरो बेखौ हमथानांगौनि थाखाय सोरनिबा ट्राइबेल जानायजों बेफोर जोबस्रांसिगोन नामा, सोरखौबा गोदानै ट्राइबेल खालामनो नागिरनायजों बेयो मोनसे गिथाव बाथाव थासारियाव फैसिगोन नामा, बेखौ गिख्रांनाय फैनायखौ आं नुनो मोन्दों। जायनि थाखाय थाखानाय 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि आफादफ्रा खौसेयै ज' जानानै दिनै गावनि रैखाथिनि थाखाय मोनथायनि थाखाय जुजिनानै सोमावसारनाया दिनै गोख्रोंनिफ्राय गोख्रों महराव फैदों। ट्राइबेल जायफोर दा दंखायो 14टा जनगोष्ठीनि ट्राइबेलनि बिथांमोननि जे अधिकार, बे अधिकारा खुनु प्रकारे जाहाथे गोमानानै थाङा, बिथांमोननि मर्यादाया खुनु प्रकारे जाहाथे गिख्रंथाव थासारियाव फैया आरो बिथांमोनखौ जेब्लाबो मोनसे बिसासाव दोननो हानांगोन, लानो हानांगोन आसाम सरकार भारत सरकारा जे जोङो दिनै 6टा जनगोष्ठीखौ ट्राइबेल खालामनो थाङोबाबो खुनु प्रकारे थाखानाय 14टा ट्राइबेल जनगोष्ठीया जायफोर माखासे माने खाबुखौ मोन्दों, संबिधाना आयेना जेखिनि सुबिदाखौ होदों, बे सुबिदाया फेरलेबसेबो खहा जानाय नङा, फेरलेबसेबो बेखौ माने नस्थ' खालामनाय जानाय नङा। बेबायदि मोनसे बिसासखौ भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ लाबोनांगोन। आसामाव थानाय मोनद' जे हारिनि मानसिफोर दं, बिथांमोननि माहारि आफाद आरो बिथांमोननि हारिनिफ्राय गोबाव समनिफ्रायनो ST मर्यादा मोननायनि थाखाय जे सोमावसारबाय थादों, बे सोमावसारनाया दिनै गोब्राबनिफ्राय गोब्राब मोनसे महर लानायखौ जों नुनो मोन्दों, गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन मोनसे महर लानायखौ जों नुनो मोन्दों। गुबुन गुबुन सरकार थांबाय, बेफोर सरकारफ्रा गोबां समाव बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनायनि बागै माखासे रदायफोर होदोंमोन, खोथा बाथ्राफोर दङमोन, खिन्थु दिनै फैयै फैनानै नैबे समावहाय बे गोबाव समनि जेंनाया मोनसे गोब्राब थासारियाव फैनानै बायदिसिना माने दान्थे बिदान्थेनि बे थोरफोआव फैनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिथांमोननि ट्राइबेल जानो नागिरनाय क्राइटेरिया मिलाया, संबिधाना बेखौ एलाउ खालामा बेफोरनि माखासे बाथ्रा खोथाफोरबो दिनै बेयाव बेरखांदों। जोंनि थाखानाय 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि माखासे माने जेफोर आफादफोर दङ, फरायसा आफादनिफ्राय आरम्भ खालामनानै माहारियारि आफाद दिनै खौसे जानानै बिथांमोनहा माने जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरनि मोनथाया जाहाथे खहा जाया, ट्राइबेल थाखानायफोरनि सिनायथिया जाहाथे माने गिख्रंथाव जानो हाया, जोंनि मोनखानाय संबिधाननि जे माखासे मोनथाय अधिकार सिनायथि बे खाबुआ जाहाथे खुनु प्रकारै गोमाया आरो बेखौ हमथानांगौनि थाखाय सोरनिबा ट्राइबेल जानायजों बेफोर जोबस्रांसिगोन नामा, सोरखौबा गोदानै ट्राइबेल खालामनो नागिरनायजों बेयो मोनसे गिथाव बाथाव थासारियाव फैसिगोन नामा, बेखौ गिख्रांनाय फैनायखौ आं नुनो मोन्दों। जायनि थाखाय थाखानाय 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि आफादफ्रा खौसेयै ज' जानानै दिनै गावनि रैखाथिनि थाखाय मोनथायनि थाखाय जुजिनानै सोमावसारनाया दिनै गोख्रोंनिफ्राय गोख्रों महराव फैदों आरो बेखौ लानानै दिनै माखासे दुंहाव थासारिबो ट्राइबेल बिग्रा आफादफोर जाथिफोर आरो थाखानाय ट्राइबेल जायफोर हारिफोर दं बा आफादफोर दं, बेनि गेजेराव माखासे फोथायलायनाय आरो माखासे जोंनि गेजेराव सहायलायनाय बे जिनिसा लासै लासै गिख्रंथाव थासारियाव फैनो नागिरनायखौ नुनो मोन्दों। दा जेखि जाया आं बेखौल' बुंगोन, भारत सरकार आरो आसाम सरकारा जे मोननैबो थाखोनि जोंनि जाथि जनगोष्ठीनि अधिकारफोरखौ नोजोर होनानै खुनु जाथिनि अधिकारा थाखानाय खाबु सुजुग सुबिदाया खहा जायालासे रावखौबो माने गिनांगौ गैयालासे खालामनानै भारत सरकारा गेजेर गेजेर माबा मोनसे राहा लामा उफाय लानानै दानि मोनद' हारि माहारिनि ट्राइबेल बिनायनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय मोनसे गोदान राहा लामा बिथांमोनहा बिजिरनांगोन, आबिस्कार खालामनांगोन आरो सुस्रांनायनि राहा लामाखौ बबे माने राहाजों जायो बेनि माखासे लामाखौ निस्सय लानांगोन। आरो फारसेथिं आं बेखौ गोख्रोङै बुंगोन जे ट्राइबेल जायफोर दा दंखायो 14टा जनगोष्ठीनि ट्राइबेलनि बिथांमोननि जे अधिकार, बे अधिकारा खुनु प्रकारे जाहाथे गोमानानै थाङा, बिथांमोननि मर्यादाया खुनु प्रकारे जाहाथे गिख्रंथाव थासारियाव फैया आरो बिथांमोनखौ जेब्लाबो मोनसे बिसासाव दोननो हानांगोन, लानो हानांगोन आसाम सरकार भारत सरकारा जे जोङो दिनै 6टा जनगोष्ठीखौ ट्राइबेल खालामनो थाङोबाबो खुनु प्रकारे थाखानाय 14टा ट्राइबेल जनगोष्ठीया जायफोर माखासे माने खाबुखौ मोन्दों, संबिधाना आयेना जेखिनि सुबिदाखौ होदों, बे सुबिदाया फेरलेबसेबो खहा जानाय नङा,
फेरलेबसेबो बेखौ माने नस्थ' खालामनाय जानाय नङा बेबायदि मोनसे बिसासखौ भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ लाबोनांगोन खालि बिसासल' नङा बिथांमोनहा बेनि दारैहाय मोनसे देखायनो हानांगोन जे जोङो आलादा भाबै गोदान मोनसे फर्मुला गोदान मोनसे मेकानिजम बानायनायनि थाखाय सरकारनि बिथिंनिफ्राय सेस्था खालामगासिनो दङ थाखानायफोरजों जोङो बेखौ जाबसिनना होनायनि मोनसे थांखिजों खामानि मावाखै जोङो खुनु जाथिखौ खहा खालामा बे बाथ्राखौ बिसासाव लाहोनो हानांगोन आरो आं सानो जोंनि गेजेराव बेबायदि जुदि थाखानाय ट्राइबेलफोरनि खहा जायालासे गोदानै जानो नागिरनाय ट्राइबेलफोरनि मर्यादाखौ जुदि थिसननायनि बेबस्थाखौ खालामो आयेन कानुन संबिजित गासैखौबो नायनानै होमबा बावहाय दावराव दावसिया फैनाय नङा जोंनि गेजेराव दुंहाव थासारिया फैनाय नङा आरो हारि माहारिनि गेजेराव बिसासनि आंखाला जानाय नङा बेखौ आफाद हिसाबै दिनै बिथांमोनहा गावसोरनि सोमावसारनायनि मोनसे आयदा हाबाफारि हिसाबै लादों आरो लानायाबो दरखार दं ट्राइबेलनि जेसेबां एमएलए एमपि मन्थ्रिफोर दं बिथांमोनहा एसेम्ब्लियाव पार्लामेन्टआव मा रल लानो हायो हाया बिथांमोननि पार्टिनि सिंनि बाथ्रा अब्लाबो दिनै सोमावसारनायाव जायफोर दैदेनगिरिफ्रा आफादफ्रा बाहागो लानानै दं सोमावसारनायखौ दैदेनगासिनो दं बिथांमोनहा निस्सय ट्राइबेलनि दैदेनगिरिफोरजों आफादफोरजों रायलायनानै बिथांमोनहा मोजाङै बुजायनो हानांगोन बिथांमोननि गिनायनि आसल थांखिया मा बिथांमोनहा माखौ लानानै गोसोआव संखिखांनाय फैदों बेफोर बाथ्रा खोथाफोरखौ गासैबो रोखा रोखायै बुजायनो हानांगोन आरो बेनि थाखाय लोगो हमनानै बयजोंबो सावरायनायनि जे हाबाफारि लादों आगान सुरनो नागिरदों बेयो गाज्रि नङा